खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दङ टेट क्वालिफाइ बिजाथिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नो मानि नो देवानि अनलि मेरिट लिस्ट स्ल'गानजों बिटिसि सरकारा फोरोंगिरि एपइन्टमेन्ट लेटार होगोन बे बाथ्रायाव बुंदों इएम बिटिसिनि रबिराम नार्जारी बिथाङा मख'नो गोनांदि बिटिसिनि टेट भेरिफिकेसन खालामनायनि कालारखौ सोलाय सोल' खालामबाय 17 जानुवारि कालारनि सोलायै 21 जानुवारि कालारावसो खालामनाय जाबाय बागुरुम्बा मोसानायखौ मान होनानै सोलाय सोल' खालामनाय जाबाय होननानै रोखायै बुंथिदों बिटिसिनि इएम रबिराम नार्जारी बिथाङा मख'नो गोनांदि 21 जानुवारि कालारनिफ्राय 24 अक्ट'सिम भेरिफिकेसना जागोन 10,000 बागुरुम्बा मोसाखावरि लाइमोनफोरनि गेजेराव टेट क्वालिफाइ बिजाथिफोराबो गोसो खुसिजों भेरिफिकेसनाव नुजाथिफैनो खाबु मोनगोन। बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिया बिटिसिआव इनायै दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ एभेक्सन खालामनायनि दाबि खालामनायनि सायाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया फिनजाथाय फोरमायदों। बिथाङा सोंथि दैखांदों बर' थुनलाइ आफादा राजखान्थि हान्जाना थुनलाइनि खामानि मावबाय थादों। खान्थि बेरेखायै थानायफोरखौ आसाम सोरखारा आसाम गोरोबथाबादि दारै राहा लागासिनो दं। बिटिसिआ आसामाव गैया नामा? बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारिखौ आं सिनाया आं बेखौ नुवाखैनो आफादगिरिखौ आं सिनायो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बेफोर बाथ्राखौ बुंदों। बिथाङा मा बुंबावदों नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। इउपिपिएल दोलोआ एनडिएआव थायो ना थाया बिसोरनि बाथ्रा एमएलए बिसायख'थियाव जों देरहागोन डक्टर हिमन्त बिश्व शर्मायानो गिबि मन्त्रि जाफिनगोन। मुम्बाइआव गेस्ट हाउस बानायनायनि थाखाय 75 कौटि रां थि खालामखांदों एनडिए महरै जों सोरखार दागोन बे बाथ्राखौ बुंबावो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बुझानाय मय এইবিলাক কিছুমান কথা ডাইৰেক্ট ক'লো অবৈধ মানে কোনটো হা বড় সাহিত্য হবা পলিটিক্যাল পার্টি না সাহিত্য কৰি আছে ইহঁতে যিবিলাক কথা সাহিত্য হিচাপে ক'ব নাপায় এইবিলাক কৈ কিবা লাভ আছে কোনোবা পলিটিক্যাল পার্টিৰ লিডার হয় না কোন হয় এইটো অবৈধ কাক বুজাই আছে অবৈধটো অবৈধ অসম চৰকাৰৰ অসম চুক্তিৰ দ্বাৰা সেইটো কাম কৰি আছে অসম চুক্তি ইয়াতে আছে চুক্তিত লেখা আছে যে অকল অবৈধ ইহঁতে যাবই লাগিব আৰু চৰকাৰে ইয়াৰ ওপৰত চালিজাৰি চাবৰ কাৰণে বা ইনভেষ্টিগেশ্যন কৰিবৰ কাৰণে ইয়াত কমিটি আছে অসম চুক্তি ৰূপায়ণ কমিটি ইয়াৰ দ্বাৰা কাম কৰিব লাগে কৰি আছে ইয়াৰ কোনোবা বড় সাহিত্য বা প্ৰেচিডেণ্ট কোনোবা ছেক্ৰেটাৰী বা কোনোবা সদস্য ইয়াৰ ওপৰত কিয় কি দৰকাৰ আছে ক'বলৈ অসম চৰকাৰে কিমান এই বিটিচিটো অসমৰ ভিতৰত নাই নেকি অসম চৰকাৰে অসমে যেনেকৈ খেদাই আছে বিটিচিও খেদাব লাগে এই বিটিচিটো অসমৰ আছে না নাই এই বড় সাহিত্য সভাৰ এই কোনে কৈছে বড় সাহিত্য সভাৰ কোন সম্পাদকটো কোন ইয়াক চিনি নাপায় মই প্ৰেচিডেণ্টটো শৰৎ বসুমতাৰী নাৰ্জাৰী ইয়াক চিনি পাই মই ছেক্ৰেটাৰী মই দেখাই নাই তাক হা 26 ইলেকশ্যন হ'ব বিটিচিৰ চৰি এছেম্বলিৰ বিধানসভা এছেম্বলিৰ ইলেকশ্যন হ'ব আমি জিকিব মুখ্যমন্ত্ৰী একেই থাকিব। कलकाता गोजौ बिजिरसालियाव इडिनि सिग्रोमनायनि सायाव खोनासंनायनि समाव गोख्रों अजद दिखांनाय जादों। फैबाय थानाय दावराव दावसिया टिएमसिनि हेंथायै सिगांग्रो साननानै लानाय जादोंमोन। हादोरारि खौरां बिजोंनिफ्राय मोननाय खौरां बायदिब्ला तृणमूल कंग्रेसनि लिगेल सेलनि हरनाय माखासे वाट्सएप मेसेजफोरा बे बेलायाव फोरमान महरै सोराङाव फैदों। मिथिनो मोननाय जादों दि बे वाट्सएप मेसेजफोरखौ इडिया गोजौ बिजिरसालियाव जमा होदों। बे मेसेजफोराव अजद होनाय दंदि टिएमसिनि मददगिरि आरो दोलोनि आयेन बिफाननि बिबानगिरिफोरखौ गोजौ बिजिरसालिनि बायजोआव ज' जानो आरो हियारिंनि समाव दावराव दावसि सोमजिहोनो थाखाय गोबां समावनो लिंहरनाय जादोंमोन। अजद होनाय बायदिब्ला मोनसे मेसेजाव रोखायै बुंनाय जादों दि दिनै 9 जानुवारि 2022आव बयखौबो बिजिरसालिनि नं 5 आयदा नं 10 आव फैनो थाखाय खावलायो। बे समावनो गुबुन मोनसे मेसेजाव बुंनाय जादों दिनै सानजौफु 1 रिंगानिफ्राय बि गेटआव जमा जागोन बयखौबो बाहागो लानो खावलायो। माननीय मुख्यमंत्री ममता बेनार्जी आरो माखासे बिथांमोनखौबो बाहागो लानो थाखाय बेबस्था खालामनाय जादोंमोन होनना रिपर्टआव फोरमायदों। फैगौ एमएलए बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ बिजनि बियाबाव बिजाथि दिखांनाय नङा नामा?
BTCआव जों जेनबाय ओंखायनो MLA बिसायख'थियाव जों देरहागोन देरहाया आं मिथिया बेनिखायनो आं गोसो गुदुं नङा बे बाथ्राखौ बुंदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों दि बिजाथिफोरासो मिथिगौ बिथांमोना साहसखौ बबेनिफ्राय मोनदों आंहा नाथाय एसेबां साहस गैया BTCआवनो देरहायाखै बिधान सभायाव माब्रै देरहानो BTCआव देरहानायमोनब्ला बेयाव साजि BJP बिजाथि जागौमोन दैदेनगिरिफोरजों रायजोफोर दंना गैया रायजोफोर गैयाब्ला दैदेनगिरि जायो नामा जोंहा लोगो हान्जा दं सावरायनानै जाय बियाबाव हायो बेयाव गेलेगोन बाथ्राखौ बुंदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बर'नि गागि माहारियारि हारिमु सिबिसुला रजनि सोरगियारिया डक्टरेट बिमुंनि थाखाय सायख'जादों बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय लेसेरा गामिनि बर' माहारियारि थामहिनबा जांख्रिथायारि गागि मेथाइ खनगिरि सुजुगिरि लोगोसे 1991 मायथाइयाव जोनोम जानाय दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि रजनि सोरगियारिनो NCR दिल्लीयाव थानाय मिउजिक एन्ड आर्ट इउनिभारसिटिया डक्टरेट बिमुंनि थाखाय सायख'दों बे बोसोर 2026 मायथाइनि फैगौ 14 फेब्रुवारि खालि NCR दिल्लीनि फरियादाबादाव थानाय दा केसेल अफ आर्ट थियेटारनि नब्राङाव खुंजानाय मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रजनि सोरगियारिनो डक्टरेट बिमुंखौ गथायगोन मोनसे दुखुनांथाव खौरां बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ फबनाय थावनि थुलुंगाफुरिनि सोरगिदिं वालाव गोदानै लगायनाय लाइट बाल्बफोरखौ सोरबा दुथांफोरा बुख्रुबना गालांदों क'क्राझारनि डन बस्क' गोजौ गेजेर फरायसालिनि 17 बोसोर बैसोनि फरायसा आयान दत्त बिथाङा 9 जानुवारि खालारनिफ्राय 12 जानुवारि 2026 सिम गोदान दिल्लीनि भारत मण्डापमाव खुंजानाय मुंदांखा विकसित भारत यां लिडार्स डायलग 2026 आव जाफुंसार महरै बाहागो लानो हादों हादोरारि थाखोनि बे हाबाफारिया हादोरनि माखासे मिजिंगोनां लाइमोन मेलेमफोरखौ ज' खालामनानै सानस्रि रानलायनो आरो भारतनि जौगाथाय भारत जानायनि सिमाङाव बिहोमा होयो बे मख'जाथाव प्लेटफर्मनि थाखाय आयाननि सायख'जानायखौ गुवारै बाख्नायनाय जादों आरो क'क्राझार रायजो आसाम आरो लोगोसे हादोरनि थाखाय गोग्गाथाव महरै बिथांखौ बुंनाय जादों जेराव गोदान बोसोर 2026 नि थाखाय आयाननो हामलायथि आरो हामलायथि बावनाय खौरांफोर दैथायहरनाय जादों जेराव भारतनि इयुन जौगानाय आरो जौगानाया बिथांनि बायदि लाइमोन दैदेनगिरिफोरनि सानस्रि दैदेननाय आरो सैथोथिजों महर मोनगोन बेखौ फोरमायो बयबो मख'नाय जादों दि सावरायनायाव बिथांनि बाहागो लानाया आं जागोन भारतनि इयुन जौगानाय आरो जौगानाया बिथांनि बायदि लाइमोन दैदेनगिरिफोरनि सानस्रि दैदेननाय आरो सैथोथिजों महर लागोन थारैनो फैबाय थानाय समफोराव फिन आरोबाव भारतआ पाकिस्तान उदखारिनि सायाव गाग्लोबफिनगोन नामा जों मिथिगौ 2025 आव जालांनाय भारत आरो पाकिस्ताननि गाग्लोबलायनाय जाथायाव गंनैबो हादोरनि माखासे उदखारिजों लोगोसे सरासनस्रा नोगोरारिफ्राबो जिउ गोमानो गोनां जादोंमोन पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उननिफ्राय भारतआ अपारेशन सिन्दुर मुंजों पाकिस्ताननि उदखारिनि गोबां केम्पजों लोगोसे उदखारिफ्रा जिउ गोमादोंमोन दायो फिन भारतीय रौनिया हान्जाया बावैसो अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै गोदान खौरां फोसावदोंमोन भारतनि आर्मि जेनेरेल बिथाङा मंगलबारखालि पाकिस्ताननो मोनसे गोख्रों खौरां दैथायहरदोंमोन अपारेशन सिन्दुरआ दासिमबो सोलिगासिनो दं होनना बिथाङा बुंदों आरो सुथुरनि जायखिजाया गाग्लोबनायखौ नांगौबादि राहा लागोन होननानै बिथाङा बुंहरदों बे बेलायाव जों गोबां खारिथि मोननो हादों होनना बिथाङा बुंदों जेराव 88 घन्टानि गाग्लोबनाय समाव जों खालि एयार फर्सनि अनगायैबो ग्राउन्ड फर्सखौबो पाकिस्तानखौ फोजोबस्रांनो थाखाय थियारि खालामनाय जादोंमोन होनना बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुंबावो भारतनि सीमायाव पाकिस्तानजों आवग्रिजानाय ओनसोलफोराव दासिमबो केम्प दं जेराव भारतनि आर्मिया बेफोरखौ नोजोर होगासिनो दं आरो गोनांथि जायोब्ला जों राहा लागोन बे बाथ्रायाव बुंदों जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी बिथाङा मख'नो गोनांदि माखासे खारिथिनि बायदिब्ला 8 केम्पफोरा दासिमबो एक्टिभ जानानै दं बेफोरनि गेजेराव गंनैया हादोर गेजेरारि सीमानि उल्टा आरो मोनद'आ कन्ट्रल लाइननि उल्टा बेफोर बाजारफोराव दासिमबो मोनसे उदखारिनि सोमोन्दो दं जों बिसोरनि सायाव नोजोर लाखिगासिनो दं होननानै जेनेरेल बिथाङा बुङो जुदि माबाफोर खामानि मावगोन अब्ला जों थांखि बादियै जों खामानि मावगोन होननानै बिथाङा बुंदों मध्य प्रदेशनि अमरकंटकआव थानाय इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभारसिटियाव गाग्लोबदों आसामनि थागिबि सासे फरायसाखौ
बे बाथ्राखौ मख'नांगोन दि गोबां समफोरावनो सा सानजानिफ्राय थांनाय गोबांथार फरायसाफोरखौ गाग्लोबनाय एबा सा सानजा भारतनि सुबुंफोरखौ गाज्रि नोजोरजों नायनाय बुथारखुमानाय जाथाय जानायफ्रा दिनैनि समाव गोदान बाथ्रा नङा। थांनाय माखासे सप्ता सिगाङावबो त्रिपुरानि एन्जेल चाकमाखौ इनाय गाग्लोबनाय एबा गाग्लोबनानै बुथारनाय जाथायखौ जानो हागौ नोंथांमोना मिथिगौ। बेबायदिनो मध्य प्रदेशनि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि थामहिनबा इन्दिरा गान्धी नेशनेल ट्राइबेल इउनिभार्सिटियाव फरायबाय थानाय आसामनि सनितपुर जिल्लानि बालिपारानि हिर'ज्योति दासखौ गाज्रि रोखोमै बुग्लिदों होनना मिथिमोनदों। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला थांनाय 13 जानुवारि खालारनि फुंनि 4 रिंगासो समाव जादोंमोन जाथाया। मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला हिर'ज्योति दासआ गुरु गोविंद बयज हस्टेलाव थायोमोन। सिनायहायै सा 6 आरो सा 7 फरायसाफ्रा फैनानै गाग्लोबफैदों होनना मिथिहोदों। मुलुगसोलोंसालिनि हस्टेलाव मोनसे हानजाया सासे पोस्ट ग्रेजुएट फरायसाखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै आसामाव गोबां दुंहाव थासारि सोमजिदों। बे फरायसाया थांनाय 4 बोसोरनिफ्रायनो मुलुगसोलोंसालिनि हस्टेलाव थानानै फरायगासिनो दंमोन। नाथाय बेबादि हरखाब गाग्लोबनाय जाथायखौ जाथायखौ माब्लाबाबो जागोन होननानै सानफेराखैमोन। मुलुगसोलोंसालियाव रांखान्थि आयदा लानानै फरायबाय थानाय हिर'ज्योति दासखौ बेबादि जाथायजों भुगिनांगोन होननानै माब्लाबाबो सानफेराखैमोन। जोखोम जानायाव फाहामथायनि थाखाय छत्तीसगढ़नि गौरेला पेन्द्रा मारवाही जिल्लानि गंसे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादोंमोन। गासै जाथायनि सोमोन्दै हिर'सा बुंनाय बायदिब्ला बे जाथाया 13 जानुवारिनि फुंनि 3 रिंगानिफ्राय 4 रिंगानि गेजेराव जादोंमोन। जेब्ला आं बाथरुमाव दंमोन अब्ला माखासे सेंग्राफोरा आंनि हस्टेलनि खथायाव हाबफैदोंमोन आरो आं जेब्ला खथानिफ्राय ओंखारदोंमोन अब्ला आंखौ सिनाय मोनै सेंग्राफोरा सोंदोंमोन, नों बबेनिफ्राय फैदों? बेनि फिननायाव आं आसामखौ होननानै बुंदोंमोन। हिर'सनि अजद होनाय बादिब्ला सेंग्राफोरा जौ लोंनानै फैनायमोन। उनाव हिर'सखौ गाग्लोबनानै मोखां आरो मोदोमनि माखासे बाहागोफोराव बुनानै जोखोम खालामदों होनना बिथाङा बुंदों। बेरगाव नावकाथा लामायाव गिख्रंथाव जाब्रबथाय जादों। मागो दमासिनि जानाय लोंनाय होंगो दोंगो समावनो बेरगावनि गबसा सुबायाव जाब्रबथाय जानायाव सासे सुबुंनि जिउ खहा। बेरगाव नावकाथा फोनांजाब राजा लामा गबसा सुबायाव बाइक एक्सिडेन्टजों जिउ खहा जायो। एसएसबीनि कुमुद कलिताया खौरां मोननाय बादिब्ला रङिया कमलपुर थानानि सिङाव गोग्लैनाय बामुनगावनि कुमुद कलिता होनना सिनायथि मोनदों। बिथाङा फार्स्ट BNSSBनि हावालदार महरै खामानि मावगासिनो दंमोन। बिथाङा रौथायाव थानाय एसएसबी केम्पनिफ्राय न' फारसे थांबाय थानाय समावनो तामुलपुर जिल्लानि नावकाथा आरो उदालगुरि जिल्ला फोनांजाबनाय तामुलपुर बेरगाव राजा लामानि गबसा सुबायाव गोबारै खारबाय थानाय NS 150 पालसार बाइक नं A01 GA 3616 खौ आनकन्ट्रल जानानै गाव हारसिंनो जाब्रबथायाव गोग्लैयो आरो जायगायावनो जिउ गोमायो। उनाव बेरगाव आउटपस्टनि SI मनज कुमार दासनि दैदेननायाव गोथै देहाखौ बेरगाव मडेल हस्पिटालाव थिसननाय जायो होनना फोरमायदों। मागो दमासि फोरबोनि समावनो आसामाव फिन आरोबाव सासे गुन गोनां सुबुंखौ खोमाना लानांबाय। उरुखानि सानाव महरगिरि प्रदीप बरुवाखौ खोमाना लानांबाय। मख'जाथावदि असमिया समाजनि गाहाय फोसावथाय आरो 10 बोसोरनिफ्रायनो मेलेमजिबि दावबायनाय मुंदांखा खौरांगिरि प्राजिकनि सुजुगिरि प्रदीप बरुवाया मोनाबिलि 7:22 रिंगासोआव माग बिहुनि समावनो रुंसारि जायो। रुंसारि जानाय समाव बरुवाया 87 बोसोर बैसो जाबायमोन। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला 1938 मायथाइनि 3 सेप्तेम्बर खालाराव बिथाङा डिब्रुगड़आव जोनोम मोनदोंमोन। 1981 मायथाइनिफ्राय बिथाङा असमिया रावनि दिहुननाय प्रानिकनि सुजुगिरि महरै हाबा मावदोंमोन, जाय गुवाहाटीनिफ्राय प्राक्षिक सामलायनायाव फोसावजादोंमोन। बिथांनि रुंसारि जानायाव रायजोआवनो दुखु मोनदों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला मुंदांखा खौरांगिरिया थांनाय 12 सानसोनिफ्रायनो गुवाहाटीनि डाउन टाउन हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दंमोन। बृहस्पतिबारखालि एबा दिनै फुंबिलिनि 8:30 रिंगासोआव बरुवा बिथांनि गोथै सह'खौ न'आव लाबोनाय जायो। बेनि उनाव बिथांनि गोथै सह'खौ फुंनि 11 रिंगासो समाव जोबथा बिदाय होबाय होनना मिथिमोनदों। मरिगाव जिल्लानि पबितरायाव गान्दाया गिखांनाय थासारि सोमजिहोदों। थांनाय मोनायाव गान्दाया हाटी उटा ओनसोलाव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। गान्दाया फैनानै दासिमबो सुबुं अनजिमा थानाय ओनसोलफोराव उदाङै बेरायथिंगासिनो दं। हाग्रा बिफाननि माखासे सोद्रोमाफोरा जाथायथिलियाव सफैनायनि उनावबो हाग्रा बिफाननि हानजाया दासिम जाफुंसार जानो हायाखैब्लाबो गान्दाफोरखौ होखारनो नाजागासिनो दं। फारसेथिं हाग्रा बिफाना लाउड स्पिकारनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ गिखांनाय सोमजिहोनो नाङा होननानै खावलायदों, मानोना साननैसो सिगां खाथिनि ओनसोलफोराव सासे आबादारिखौ
मासे गान्दाया गाग्लोबदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 10 जानुवारि खालि राजा मायं मुंनि सासे आबादारिया पबितरा गान्दानि गाग्लोबनायाव जोखोम जादोंमोन। फोथाराव खामानि मावबाय थानाय समावनो गान्दाया आबादारिनि आखाइखौ सौफैदोंमन। आबादारिया दासिमबो फाहामथाय लागासिनो दं होनना मिथिमोनदों। जों मिथिगौ थांनाय माखासे दाननिफ्रायनो आसामनि दाब दाब जायगायाव आयेन बेरेखायै सोरखारनि हायाव दखल खालामनानै थानाय खायसे मुस्लिम सुबुंफोरखौ होखारनाय हाबाफारि लादों, जेराव मुस्लिम सुबुंफोरखौ होखारनानै माखासे जायगाफोरखौ खालि खालामनो होनाय बायदिनो फिन आरोबाव बुधबारनि हर गेजेराव मोनसे दुखुनांथाव जाथाय सोमजिदों। खौरां मोननाय बायदिब्ला मदुरबन गामिनि मोनसे अरायथा नङै बस्तियाव थानाय सा 6 सोद्रोमानि नखरा बावैसो सिगां हाग्रा बिफाननिफ्राय होखारनायनि नटिस मोनदोंमोन, जायनि जाहोनाव बिथांमोना गाव गावनि बेसादफोरखौ लानानै गंसे रेजिस्ट्रेशन गोनां पिकआप ट्राकआव गावसोरनि माखासे जि-जोमखौ लानानै थांनो थियारि जादोंमोन। नाथाय थियारि जानाय समावनो पातरकान्दिनि गिलाइटिकार हाजोआव पिकआप गारिया गोजौथिं थांगासिनो थानाय समावनो मोनसे गिख्रंथाव उल्था फारसेनिफ्राय फैनाय गंसे डाम्पार ट्राकआ बिसोरनि गारिखौ होख्रेमफैयो आरो जेब्ला ब्रेक फेल जायो अब्ला पिकआप गारिया हाजो फारसे उनथिं गोग्लैनो हमो, जायनि जाहोनाव नखरनि सुबुंफोरनि गेजेराव गिखांनाय सोमजियो आरो ट्राकनिफ्राय बारजुमनो नाजानाय समाव हौवासा सासे गथ'आ डाम्पारनि टायारनि सिङाव हाबसोयो आरो बेयावनो बिथाङा जिउ गोमायो। मख'नो गोनांदि दासान्दि आसामनि गुबुन गुबुन जायगायाव एभेक्सन खालामनाया सोलिबाय थादों, नाथाय बेबादि दुखुनांथाव जाथायखौ जागोन होननानै सानाखैमोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों। मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन, जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।